बैठेना आंनि सनाखा जोंफोरखौबो आंनि बैठेना आंनि सनाखा जोंफोरखौबो आंनि बैठेना आंनि सनाखा सिगिरफोरखौबो आंनि बैठेना आंनि सनाखा जोंफोरखौबो आंनि बैठेना आंनि सनाखा सिगिरफोरखौबो आंनि बैठेना आंनि सनाखा मा फोनदों बायनाव मेकआप ना बुं मेकआप देलायदो ना माहा थांनो ओंखारदों नाव न'आव थांसै माहा दोङो खाफालावबो फोन खाफालाव न'आ माहा नोहा Kuka सोरदों फैनाय Abila no la Mama माला फैनाय Abila no tilai ding. माला फैनाय Takali Syukur baik kali दिनै थांसै माजों थांगोन ไปเด้อ Baik yang मानसिखौनो जि साइज नुबाय आं आइ देलाय गोदनायाव फोन इदि गोदनाफोराव इदि Hai आंनि मुङा मिका नामा Ani Munga Mika Ya Mika Bolo बेसेबां क्लास जाखो Ang Sondol Nip Sajo मामानियालाय मा नाम मामानि नालाय मा नाम Lancap Nama Pemira Bolo Bimaya मिका फोरनियालाय मा नाम Lancap नाम मोजाङालाय Lam Gudana Lancap नाम बोरायालाय Nam Melaya Sonjoy मिका उइ मि देलायनो रोङोलाय हारसिंनो नामा दख'ना गाननायाव फट' साफायना लाखिगौमोन Yang Menca Yang Menca Yang Menca खैथा Aha मोनथाम सुगोन हा ओमफ्राय हबेयाव सुहैगोन न'आव ना माहा Mas Badau हबेयावอันนี้เอาวัวทางไหน Kalat เอาวัวทางไหนทางเด้อ Aku tadi ngelai ujungnya berarti. Ya, aku nak apa? ว่าเราใครนำตรงนี้ว่าใครกันดัง